Right. Right. लोगोफोर नालाय मुख्राया बेखौ बुनानै लांगौमोन दानो बेखौ मोनबाथाय दीदी हाँ ठीक हो गया हाँ कल ओनर आया था ना कल ओनर आके 11:30 बजे होगा 11 बजे आके शायद उस पर कैपेसिटर या कुछ लगाना था ada लोगोफोर बेथिं माबा संबाय जादों बिथिं माबा बुट दालि बानायगोन ना दिनै ओमफ्राय बिथिं बेसर आरो आलु भाजा बेसर आरो आलु फ्राय खालामबाय थादों दिनै बेसर मोनजागोन आरो मोजां फ्रेस मोनदोंमोन दाख्लै मोनामनाया नांगौमोन खादा फ्रेस होननानै गोदान ओंखारदों दा बेनिखायनो लाबोदों आरो बिसोरो जेबो हासार होआखै मोजां ओमफ्राय बानायगोन पनिर ब्रेड रल ब्रेकफास्टआव पनिर ब्रेड रलखौथ' नुबाय थादों बे इजि रेसिपिया जानोबो गोथाव बिराद मोजां आरो जानो मोजां बेनिफ्राय हाथाया मोजां जाबायना बेनिखायनो दिनै दालि जागोन होननानै बुंदों आरो बुंदों दालियाव बेखौ होगोन दाउस्रिनि ओमफ्राय बानलु गोरान थाइनै आरो नोंथांमोनहा नुदोंमोन आरो बे साननैसो आं गमजोबो बारा आइसक्रिम जादों आइसक्रिम जानायनिनो आंहा वेट बाहायदों डाक्टरा होनदोंना आइसक्रिम जा खेब्रै खेबथाम आइसक्रिमखौनो जाबाय था होननानै बुङो जेसेबां हायो एसेबां आइसक्रिम जादोंमोन ना डाक्टरा नों जि मोजां मोनो एकदम बेखौनो जाहैदों होनदों आइसक्रिमखौ आंथ' आगोलाव आइसक्रिम एसेबां माबा नङा याव दा हाथाया मैयाबो एसे गिदिर सिलाया एसे बोरैबा खालामोना ओमफ्राय बिदि कन्टिनिउ सानथाम जादोंना जानाया आइसक्रिमानो एकदम गिदिर बार ओमफ्राय दा आंहा वेटआनो बाराय 1 केजि बारायनो हाबाय दा दिनैनिफ्राय बायबाय आइसक्रिमनि दा आरो मोनसे बार दंबावोसो मैया बेनो जात्रा खालामदों सेकेन्डखौ आरो बाखिखौ उनाव बावनानै जागोन आरो बेखौ 1 मासनि उनाव सानसे माबा एसेल' दिनै मोननै आइटेम मोनजागोन आरो अफिसाव दाल एन्ड सरसों का साग सरसों दा साग पान्जाबिफोरा बिदि होनो ना सरसों दा साग बिसोर मालाय मक्किनि रुटि होनो माकइनि जुखामनि रुटिजों जायोनो आरो सानसेबो मोनजाफेराखैबो माबायदिबा टेस्ट मिथियाबो आं मोनजाफेरदों रुटिखौ माक्किनि रुटि बिराद मोजां जायो ओंखायनोथ' बिसोर बुंबाय थायो सरसों सागजों आरो मक्किनि रुटि मोनबा मा नांगौ जेबो नाङा आं सानो मा एफा गोथाव जायो रुटिजों टेस्टि जायो आरो बे माकइनि रुटिया टेस्टि जायो माय जुखामनि बेलेग ना आटानिफ्राय हुइफ्रंनिफ्राय लोगोफोर अफिसाव थांनो ओंखारबाय आरो ब्रेकफास्ट जाना लाबाय दा थांनोसै आरो सानसेनि थाखाय डिउटिखौ मावना फैनोसै थांनो ओंखारबाय आं बे ससमा होनो बावलाय ससमाया न'आव गाननाय बे मोनसे बे अफिसाव गाननाया बे इन्टिग्लेयार आरो बे कम्पिउटाराव खामानि मावबा गाननो हानाय ससमा आरो बेनिखायनो आं जुदि जगा खालामनो होआबा नायो बावो बेनिखायनो आख' हम मिनिस्टार ओरैनो बुङो नामा हम मिनिस्टारा सब न'नि खामानिफोरखौ मावजोबो ना आं बे पकेटाबो गरनै मुलि होदों मोनसेया जाबाय बे जाबाय भिटामिन बि कमप्लेक्स गुस्थिया बिदि आलसार जादों आरो मोनसे भिटामिन सि बहुत भिटामिनफोर जायो मा खालामनो दिल्लीयाव थानायखाय बेरामि जाबाय नामा बारा दिल्लीयाव जायोना दिल्लीयाव थानायखाय बारा बेरामि जालांदों बायसा मोनदों आरो आंहा बे आलसार बे गुस्थिनि बेहाय जायोना एसे बेबायदि जाबाय थायो आरो बेहा आंनाबो बे साननैसो गुस्थियाबो गावदों गोरान जादों दै लोंनाया खम जादोंना बे हाथाइनि थाखाय लोगोफोर हासबेन्डआथ' अफिसाव थांबायनो दा आंबो न'फोरखौ सिबनानै दा बे बेसिनाथ' बे मैला जादोंना दा बेखौ नैबेजों हार्पिक बाथरुम क्लिनारजों नैबेजों सिंकफोरखौ बेसिनखौ साफा खालामसै आरो नङाबा बे मैला नुबाय थायोना सानफ्रोमबो साफा खालामो थेवबाबो आरो एकदम मैला जाबाय थायोना आरो बे थाव नाङो मस्ला मस्लि सब सुनाय जायोना बेहायनो ओंखायनो दा
बेजोंनो आरो बेखौ गोदान लाबोदों आरो बे टयलेट क्लिनार नङा बियो बे जास्ट बाथरुम क्लिनार आरो इनि माने बे मोखां सुनायनि बे बेसिनखौ साफा खालामबाय ओमफ्राय मोजां साफा जादों आरो दा दिनै बेखौ खालामसै आरो दा बिदि सारना होनोसै सारना होनानै एसे माजिनानै एसे सम दोनगोन आरो बेखौ बेहाय दै आधा घन्टासो इउज खालामा दा खामानिफ्रा जाजोब्बाय ना आं बासन सासन सुजोब्बाय दा बेखौ बिदि मानजिनानै दोनसै आरो एसे सम बिदि मैला जादोंना बेसेना बिदि मैला जाबा बोरैबा खामानि मावनोबो बोरैबा एकदम लेथ्रा लेथ्रा मोनथारोना लोगोफोर आं दुगैखांबाय दुगैनानै माने सब खामानिफोरखौ माने मावजोब्बाय आरो फ्रेस जाना लाबाय आरो एसे दासो सान्ति नङाबा गरम ना आरो बे बेसिन सेसिन साफा खालामनानै मैला लानांबाय थायोना नैबे जोंनि जा आसारनि थेमामोन ना नैबेखौ खालि खालामनानै बेनि लिडा गाज्रि जादोंना दा बेहाय मा खालामगोन नोंथांमोना नायबाय थादों आं मा खालामो आं नैबेहाय जोंना मानि प्लेन्टआथ' पुरा बारायलांदोंना नैबे बेखौथ' बेहाय थाथोंसै ओमफ्राय नैबे बे एक्सट्रा ओंखारदोंना नैबेखौ रोदायाव नायनानै बेखौ हानोसै आरो बेहाय थाथोंसै बिदिनो बे पुरा वालाव बेखौ माबा खालामनो हागोन आरो बेथिं दा बेखौ लोगोफोर जोंनि बे बथलाव गायहैनोसै आरो जों थाग्रा रुमाव नायनोसै बेसेबां जायो आरो लोगोफोर नै जोंना बेसिनाबो साफा जाबाय नै बिदिनो आरो बे दुगैबाय थानायावनो बे हासबेन्डनि मादैया थायो आरो क'क्राझाराव बिदिनो कल्याण आश्रमाव खामानि मावो बे मादैयाबो फन हरदोंमोन आरो माबा रायलायोनो ओमफ्राय आंबो दुगैखांनानै जास्ट फैदोंसो ना माने जेबो आलारि बाथि बा फुजा जेबो खालामाखैमोन दुगैखांनायनि उनाव जेनेबा आं बिदिनो धुप बिदि सावखायो धुप आरि सावखायो ओमफ्राय उनाव आं मोजाङै सब खानाय सानायबो माबा खालामना लायाखैमोन ओंखायनो आं उनाव रायलायगोन दे बिदि होनना दोनबाय आरो दा एसे उनाव रायलायनोसै बेजों लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय माने बे दहायजों फुङाव बानायदोंमोन ना नोंथांमोनखौ देखायदोंमोन बेसरनि बेसर ओमफ्राय आरो आलु भाजा बानायदोंमोन ओमफ्राय आरो बुट दालि ओंख्रि बेसर माने मैगङा आरो जि गोथाव जादोंना दहायनि एवनायावनो आंबो मोनखादोंमोन गोथाव जागोन होननानै पुरा फ्रेस ना एकदम मोनामखायोना भाजा एवनायावनो दा आंबो आरो एकदम बिराद फन फैगासिनो दिनै आं आगैनिबो फन हरबाय ओमफ्राय सासे मादैनि आं दहाय बुंदोंमोन ना हासबेन्डनि माने बिमादै इदि होननानै मादैया फन हरदोंमोन बेजोंबो रायलायबाय ओमफ्राय इथिं बे अनारजोंबो एसे बिजि थाबाय जों रायलायबाय आरो बेबो रायलायफैबाय थायोना माबा माबि जेनेबा सोंबाय थायो दा बिदिनो आरो आं इनि माबा मोनसे लिरगासिनो आरो इदि आर्टिकेल मोनसे आरो बे जोंनि गामियाव आरो माने जोंनि गामियाव माबा मोनसे मिटिं जायोना आरो बिदिनो ओमफ्राय दाख्लै सप्तासे जाबाय आफाया फन हरनानै खोन्थादों आरो इदि बे ओंखाम गोरलै जानायाव आरो आघोन दानाव ओंखाम गोरलै जायोना गामियाव माने गामिनि मन्दिराव ओमफ्राय बेहायनो इदि माने जोंनि बाथौ थानसालिनि आरो जि बे मणिकुट दङना मणिकुटखौ माने बेखेवनाय जागोन आरो पाब्लिकेलि माने गामिनि मानसिफ्रा फैनानै आरो सबबानो गामिनि समाजनि आरो जेराव थायो मानसिफ्रा टाउनाव थानायफ्रा आरो बिदिनो ओंखाम गोरलै जानायाव बिजाब गांसे दिहुनगोन आरो दा ओंखायनो बेहाय आफाया माबा मोनसे आर्टिकेल लिरनो होदों आरो आंथ' लिरनायाव आवगायनिफ्राय एक्सपार्ट नंखाया जेनेबा अनलि आं फरायनो मोजां मोनो आरो मालायनि लिरनायफोरखौ बाट थेवबाबो आरो दा एसे लिरनो सेस्था खालामगासिनो आरो नाजागासिनो आरो जि हायो बेखौ लिरनोसै आरो टपिकखौ लिरदों इडुकेसन एन्ड वमेन इम्पावारमेन्ट बेनि सायाव लिरगोन होनना सानदों आरो लिरगासिनो मोननै पेज बिदि लिरबाय आरो एसे रेस्ट लायै लिरगासिनो आरो लोगोफोर गाइखेर फुदुंना दोनसै लोगोफोर जोंना एकदम गाइखेर गैयाबा एकदम एसे बोरैबानो जायो आरो एकदम ओंखायनो गाइखेरा थाखायोनो आरो बेहाय जोंनाव एभेलेबल थाखायो आरो पेकेटसे बा पेकेटनै 2 लिटार 1 लिटार थाखायो आरो गाइखेर फुङाव सानफ्रोमबो जोङो एसे बुरजानो लोंखायो आरो कापसे आवगाय बिदि हेबिट गैयामोन दा 1 इयारनिबो बारा जाबाय आरो लोंबाय थानाया दा बे लोंबाय थाबायना ओंखायनो हेबिट जालांबायना ओंखायनो दा गाइखेरखौ लोङाबा थानो हाया आरो लोगोफोर आं दिनै ग्रिन कफि बानायबाय दा जोंनि अनारा दंफैयो आरो बे ग्रिन कफि मोजां मोनो दा बेखौ हैनोसै आरो दिनै
बिस्कुटजों बिस्कुट ड्राइ बिस्कुट बिस्कुट ओमफ्राय नैबे कफि आरो दा बे रायलायगासिनो दै लोंबाय आं जिरायगासिनो नालाय माबा रायलायगासिनो ओंखायनो आंबो जायखिजाया मानसि फैबा साहा कापसे होनो मोनाबा बोरैबा मोनोना बोरैबाबोथ' जोंनि मानसिफ्राथ' माने साहा कापसेथ' जिरायनाय लोगो लोगो होखायोना बेहाय बेनि मानसिनि बिहेभियारफ्रा बेलेग बा जोंनि गावनि जि आंगोनि बिहेभियारखौथ' जों मालाबाबो बावनो हायाना जिबायदि जोङो आवगायनिफ्रायनो दा ओंखायनो कफि बानायना होनदों आरो दा ओंखायनो नैबे कफि ओमफ्राय बिस्कुटजों होनोसै आरो बे कफिखौ मोजां मोनोना ओंखायनो होनोसै आरो लोगोफोर बाहेरनिफ्राय फैबाय बेफोरखौ लाबोबाय आपेल लाबोबाय ओमफ्राय दुन्दिया बिराद दाम गोसा जादों बेखिनियावनो 25 थाखा लादों सामब्राम गोजा सामब्राम गुफुर ओमफ्राय मेन आरो नैबेनो निम्बुखौ नांगौमोन आरो लाबोबाय लोगोफोर मोनाबिलिनि आं एक्सारसाइज एसे खालामखांबाय दाथ' मोनाबिलिनि साहा लोंनो मोना ना साहा लोंनो मोना लोंबाथ' जेनेबा लोंजायो बाट आंनो लोङाखै आरो साननैसोनि उनावसो लोंगोन दा ओंखायनो उखैबाय दा दहाय सानसुआवनो ओंखाम जानाय ना जेबो जायाखिसै दा ओरैनो थाइसे थालिरखौ जानोसै आरो नैबे थालिर थाइसे दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ आरो बारा गोलाव खालामलिया बेहायनो फोजोबनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भ्लगखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो जायफोर बिथांमोना जोंनि माने दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आरो जोंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोर बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दाबो साबस्क्राइब खालामनानै हरनानै लोगोफोर दे नोंथांमोननि अननाय मोनाबा जोङो मालाबाबो जौगानो हानाय नङा आरो दा नोंथांमोननिनो अननाय मोनगासिनो जेनेबा जोङो गोबां अननाय मोनदों ओंखायनो जोङो दा बेसेबांखिनि सहैदों एसेबां सहैनो हादों दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ अब्लासिम बाय बाय